आं बर' बिमा आं बर' बिमा आं बर' बिफा आं गिदिर दैदेनगिरि होननानै मुं सुयै सुयै जोंनि हारिखौ बोखावफिननो नागिरदों। मानव गेदेर श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव हिंदू मुसलमान ख्रिस्टियान सिख बुद्धिस्ट बर' आदिवासी गासैबो जाति जनगोष्ठी जिखि धोरोमनि मानसियानो थायाथों मानो जथायै सरजाबनानै मोनसे गोदान आरो गोथार समाज दानायनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावदों। जोङो गासैबो मिथिगौ जे थांनाय समफोराव हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिथांनि दुरन्धर आखुनि थाखाय बिथांनि मेगन गोसा सोलिनायनि थाखाय जोंनि बर'नि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन। सासे बिमानि सानै फिसानि सासेखौ खोमानांदोंमोन आरो सासेया मोदै रुखु रुखु गाबनांदोंमोन। बर' अना बर' पलिटिकल पार्टी सृष्टि खालामलायनानै जोंनि गेजेराव गोजोन आब्रुथि गैयै मोनसे थासारि सोमजिहोदोंमोन। बर'लेण्ड सोमावसारनायखौ बिथा खालामफ्लानानै हाग्रामाया जोंखौ नासयबोदोंमोन गादबबोदोंमोन सोबख'बोदोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय 17 बोसोरनि गेजेराव हाग्रामानि दैदेननायाव हाग्रामा बाहिनिया 3,000 कौटि रां जाख्ल'नानै जोंनि जा मोनथाय बे मोनथायनिफ्राय जोंखौ गोजानाव दोनदोंमोन। आरो दिनैबो जोंनि सरकारा शान्ति गायसनखांनायनि उनावबो खौसेथि गायसनखांनायनि उनावबो गोरोबलायनाय आब्रुथि मोनसे समाज फसंनायनि उनावबो जोंनि समाजखौ जोंनि हारिखौ बिटिआरनि गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ जायफोरा दा मानव गेदेर श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव खौसे जादों बेखौ बोखावफ्लेनानै फोजोबनो नागिरबावदों। दुखु नाङो थांनाय समफोराव जोङो जुदि पिटिसि आन्दोलननिफ्राय साननानै नायो बर'नि थामोन्थाखौ लानानै पिटिसि सोमावसारनायाव 5,000निख्रुइबो बांसिन मानसिया जोङो जिउ खहा जानांदोंमोन। आबसु आरो बिएलटिनि सोमावसारनायाव 2,624 सानिख्रुइबो बांसिन जोंनि फिसाफोरखौ जोंनि आंगोफोरखौ जोङो खोमानांदोंमोन। एनडिपिनि सोमावसारनायाव 3,111 सानिख्रुइबो बांसिन आंगोफोरखौ जोङो खोमानांदोंमोन। बैफोर आंगोफोरखौ खोमानांनायनि गुबै जाहोनानो जादों जोंनि थामोन्थामोन। आरो बेफोरखौ फोजोबस्रांनानै बा दोनथ'लायनानै दिनै खौसेथिनि गेजेरजों जोंनि समानखौ लुखांफिननाय आरो दाखांफिननायनि थांखिजों जोंनि सरकारा मानव गेदेर श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे आबुं समाज जाय समाजखौ बड'फा इउएन ब्रह्मनि सानस्रि बे सानस्रिनि फोरोंलांनाय गेरेमसा हारि दानायनि सिमांजों जोङो दिनै मावगासिनो दङ। बिनिफ्राय उद्रायफिननो थाखाय बोखांफिननो थाखाय दिनै जोंनि सरकारा खामानि मावदों। धोरोमनि मुं लानानै हालामनि मुं लानानै सानजा सोनाब सा खोला राननानै ख्रिस्टान ब्रह्म बाथौ सतसंगी कृष्ण गुरु बोखावनानै जोंखौ दिनै आरोबाव सोरबा सैक्साब सानानै जोंनि हारिखौ फोजोबनो नागिरदों। बेनिखायनो गासैबो समस्याफोरखौ समाधान खालामनानै जेन सुथुरा जोंनि आंगानो सुथुर जानानै जोंनि गेजेराव खामानि मावनायखौ फोजोबनो थाखाय जोङो दिनै हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासैखौबो लानानै बर'लेण्डनि शान्तिनि थाखाय जोङो खामानि मावदों। আমার সরকারে সন্মানীয় শ্রী প্রমোদ বড় ডাঙরিয়ার নেতৃত্বত সকলো জাতি জনগোষ্ঠীক লয় আপুনি যি ধর্মতে থাকি যাকে বিশ্বাস নকৰক কিয় এজন ভারতীয় হিসাবে শান্তি সমন্বয় ঐক্যতা প্ৰতিষ্ঠা কৰি প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো প্ৰতিষ্ঠা কৰি আমি আজি বিটিসি অঞ্চলত আকৌ ঐক্যতা আনিবলৈ সক্ষম হৈছো।
বহু সাংবাদিক বন্ধুসকলে প্ৰশ্ন কৰে যে আগন্তুক দিনবোৰত আপোনালোকে কি কৰিব বিচাৰে আমাৰ চৰকাৰে কি কৰিব বিচাৰে হেতুৰ প্ৰশ্নৰ উত্তৰ ক'ব বিচৰা নাই আমাৰ কথাটো হ'ল যোৱা 17 বছৰে যিটো আমি হেৰাইছিলো সেইটো আমি পাবলৈ সক্ষম হৈছো আমাৰ চৰকাৰৰ দিনত যে মুছলমানে বড়সকলৰ চকু দি কথা ক'বলৈ সক্ষম নাছিল যি আদিবাসীসকলে বড়সকলৰ ওপৰত ভয় আছিল এই সকলোবোৰ দূৰ কৰি আকৌ আমি কেনেকৈ হাতে হাত ধৰি আগুৱাই যাব পাৰো আমি জয় হ'বলৈ সক্ষম হৈছো আমাৰ চৰকাৰে জয় হ'বলৈ সক্ষম হৈছে কিয়নো আমি গণতন্ত্ৰটো প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছো आं बर' बिमा आं बर' बिफा आं गिदिर दैदेनगिरि होननानै मुं सुयै जोंनि हारिखौ बोखावफिननो नागिरदों बेनिफ्राय सांग्रां जानांगोन आरो बुंबावगोन हारिनिख्रुइ राजखान्थिया देरसिन जानो हाया जाय राजखान्थि हान्जाया हारिनि थाखाय थारैनो खामानि मावनो नागिरदों बे राजखान्थि हान्जाखौ बिजिरनानै सरकाराव लाबोनानै जों जेरै दा बेनिफिसियारिफ्रा गासैबो बेनिफिसियारिफ्रा ज' जानानै जोंनि जा गुदि मोनथायखौ मोननो हादों बे मोननायनि सायाव सावरायलायनाय बायदि इयुनावबो जों सावरायलांबाय थानांगोन साफ्रोमबोनिसिम अननाय आरो खुलुमनाय हरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय